हाय फ्रेंड्स, जुदि नोंनि मबाइला हेंग जायोब्ला एबा बेनि रैम आरो स्टरेजआ फुल जायो जायजों एप्लिकेशन डाउनलड खालामब्लाबो डाउनलड जाया एबा नोंनि मबाइला गोबां हेंग जानो हमो आरो जेबो खालामनो हाया, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानायनि आदब खोन्थागोन। बेनि उनाव नोंनि मबाइला माब्लाबाबो रैम आरो स्टरेज बारायनाय नङा आरो मबाइला हेंग एबा लासै जानाय नङा। नाथाय नों मा खालामनांगौ? नों बे भिडिअखौ गोसो होनानै जोबजासिम नायलां। होनबा फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं मोनथाम आदब खोन्थागोन। बिनि हेफाजाबजों नोंनि मबाइला नोंनि जिउआव माब्लाबाबो हेंग जानाय नङा। जुदि बे आदबखौ खालामनायनि उनाव आरो जोबथा आदबखौ नायलांथार, बेयो नोंनि थाखाय जोबोद हेफाजाब गोनां जागोन। दानिया मोनथाम आदबखौ नायलांदो। गिबियाव मा खालामनांगोन? गावनि मबाइलनि प्ले स्ट'राव लांनानै मोनसे एप्लिकेशन डाउनलड खालामनांगोन। बे एप्लिकेशननि मुङा रेम क्लिनार। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिस्क्रिप्शनाव मोनगोन। होनब्ला आं बे एप्लिकेशनखौ मानो डाउनलड खालामनो थिनदों नों बुजिलांगोन लासैनो। बेखौ जेबो सेटिंबो खालामनाङा आरो अपेनबो खालामनाङा। अनलि नोंनि मबाइलनि इन्टारनेट एबा डेटाखौ अफ खालाम। बिनि उनाव नों बे एप्लिकेशनखौ अपेन खालाम। होनब्ला आं एप्लिकेशनखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामनायनि उनाव नों नायनो हागोन जाय रेम क्लिनारनि प्रसेस बेयो अट'मेटिक जागोन एबा जाबाय। आरो आं बे एप्लिकेशनखौ बिनिखायनो मोजां मोनो। डाउनलड खालामनानैल' अपेनल' खालाम, होनब्लानो अट'मेटिक जागोन। नों दा बेयाव नेनांगोन जेब्लासिम बे लाइनआ फुल जायागौमानि। जाय बे मानसिया ब्रास खालामदों बेयो फुरा जायागौमानि नेबाय था। होनब्ला बे प्रसेसखौ स्टार्ट खालामना दोनबाय था। बिनि हेफाजाबजों गासैबो जांक फाइल आरो गासैबो केशिप फाइल आरो जाय फाइलखौ नों मिथिया आरो जाय सिस्टेमा नोंनि रेमखौ फुल खालामदों बे गासैखौबो बे क्लिन एबा साफा अके खालामना होगोन। जेब्लासिम कमप्लिट जायागौ मानि अब्लासिम दोनबाय था। आं स्किप खालामनोसै मानोना भिडिअआ गोलाव जागोन। होनब्ला बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामदो। आंबो बाहायो बे एप्लिकेशनखौ। बिनि उनाव गुबुन मोनसे आदब, बेयो जोबोद इम्पर्टेन्ट। लोगोफोर, नोंनि मबाइला मा जायो? मोनसे फट' एबा भिडिअ फाइलआ मोननै मोनथाम कपि जानानै थायो। नों मिथिनायबो नङा एबा डुप्लिकेट जानानै थायो। होनब्ला आं बेखौ क्लिन खालामगोन नोंनि मबाइलनि स्टरेजआ फुल जायै बायदि। बिनि थाखाय नों प्ले स्ट'राव मोनसे एप्लिकेशन डाउनलड खालामदो। बे एप्लिकेशननि मुङा रेम' डुप्लिकेट। नों बे एप्लिकेशनखौ बायखांनायनि उनाव डिलिटबो खालामनो हायो मानोना नोंनि मबाइला अके जागोन। होनब्ला बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। बे एप्लिकेशनखौ अपेन खालामब्ला बेबायदि नुगोन आरो पारमिसन बियोब्ला पारमिसन हो। बिनि उनाव बे एप्लिकेशना मा मावगोन? मबाइलनि गासैबो डुप्लिकेट फाइल्सखौ डिलिट खालामगोन। बिनि उनाव नोंनि मबाइलखौ स्केन खालामगोन। स्केन जायोब्ला सम लागोन, बेनिखायनो आं स्किप खालामबाय। बिनि उनाव बेबायदि नुगोन। दानिया नायनो हागोन मबाइलाव बेसेबांखि डुप्लिकेट फाइल्स दं नों मिथिनाय नङा। बिनि उनाव गासैबो डुप्लिकेट फट'खौ सेलेक्ट खालामदो आरो डिलिट खालामदो। बिसोर गासैबो डुप्लिकेट फट', बियो जेबो खामानि होआ। डिलिट खालामनायनि उनाव बेसेबां मेम'रि खालि जागोन नायनानै लानो हागोन। जुदि बेयाव डाबल फट' दिन्थियोब्ला मोनसे सेलेक्ट खालामनानै डिलिट खालाम। बिनि उनाव गुबुन मोनसेखौ लाखि गावनि मबाइलाव। सेलेक्ट खालामना गाहायथिं डिलिटनि अप्शन नुगोन, बेयाव थुब्लानो डिलिट जागोन। बेबायदिनो नोंनि मबाइलनि मेम'रिखौ फ्रि खालामना लानो हागोन। अब्ला बियो सोमोनांथावना लोगोफोर, बियो खालि मेम'रि फ्रिल' खालामनो हागोन। जेसेबांखि स्टरेज दं बेखौ बारायनो हानाय नङा। बेखौ कम्पानियानो होखादों, नाथाय नों बेखौ स्मार्ट रोखोमै बाहायनो हागोन। बिनि उनाव जोबथा आदब, गासिबो नेनानै दं। बिनि थाखाय नों मबाइलनि सेटिंआव लांदो आरो बे सेटिंआ नोंनि मबाइलनि माखासे पारफरमेन्सखौ बारायहोगोन। बेयो नोंनि मबाइलखौ फास्ट खालामगोन। मबाइल सेटिंनि एबाउट फनाव लांदो आरो बे सफ्टवेयार इनफरमेसनखौ थुनानै हो। बिनि उनाव बिल नाम्बारखौ 7 बार थुनानै हो। बिनि उनाव गोदान सेटिं अपेन जागोन। बिनि मुङा जाबाय डेभेलपार अप्शन। बे गोदान सेटिंखौ सेटिंनि गाहायाव मोनगोन एबा बेयाव गैयाबा बेयो नोंनि मबाइलनि एक्सेसिबिलिटियाव थायो। बिनि उनाव डेभेलपार अप्शनखौ थुनानै हो आरो गाहायथिं बोख्लायबोबाय था। बेयाव नोङो मोनथाम सेटिं अपेन खालामनानै सेटिं खालामनांगोन। बिनि उनाव नों नायनो हागोन नोंनि मबाइला बेसेबां फास्ट जागोन। बेखौ खालामनायनि उनाव मबाइला हेंग जानायबो नंला। दानिया सेटिंखौ नागिरदो। गिबियाव उइन्ड' एनिमेसन स्केल बेखौ बन्द' खालाम एबा अफ खालामदो। बिनि उनाव गुबुन मोनसे सेटिं ट्रेन्सिसन एनिमेसन स्केल बेखौबो सिगांनियाव थुनानै हो एबा अफ खालामना हो। बिनि उनाव जोबथा एनिमेटर डिउरेसन स्केल बेखौबो अफ खालाम। बे मोनथाम सेटिंखौल' अफ खालाम। बिनि उनाव गावनो नायनो हागोन मबाइला बेसेबां स्पिड जादों। अब्ला नायदो लोगोफोर बेसेबां फास्ट जादों। लोगोफोर, बेबायदि खालामनानै नोंनि मबाइलखौ स्पिड एबा फास्ट खालामनो हायो आरो जेबो हेंग जानाय नङा। होनबा लोगोफोर, आं बे गासै मोनथाम आदबखौ खोन्थाबाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे कन्टिनिउ सावारखौ थुनानै हो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।
Oh